Hello everyone, welcome to back my channel. This is Freedom Collection. Da mane ang ise problemaw jana dongबाय थायो आरोना बे साननैसो आङो ब्लग भिडिअ लाबोनाय जानाय नङा मानोना साननैसो बे साननैसो आं न'आवनो थाबाय थानाय जागोन न'आव माखासे खामानि दङ माने आं सानाव टाइमखौनो मोना जाबाय थादों आरोना हरावल'सो टाइम मोनो बेखायनो आङो बे साननैसो ब्लग भिडिअ लाबोनाय नङा जेब्ला आंना टाइमा फ्रि जागोन अब्ला आङो ब्लग भिडिअ लाबोगोन मानो होनोबा एसे बारि तारि एवबाय थानो गोनां जादों हाग्राफोर ओमफ्राय न'नि खामानि एसे एनै मावनो गोनां जादों आरोना बिनि थाखायनो आं गोदान भिडिअ लाबोनाय जानाय नंथ'आ माने आङो हराव टाइम मोनो हराव इदिनो जानला मानला खोथा बखियो आरोना नोंसोरो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जाखिनि गोदान भिडिअ होयो बे गोदान भिडिअखौ नोंसोरो मोजां नायलांबाय थाबानो जाबाय सापर्ट होलांबाय थाबाय दामानि एसे भिउसफोराबो बिराद खमायगासिनो ओमफ्राय गोदान साबस्क्राइबारबो बारायाखै नोंथांमोना अननानै हायोबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आंनिखौ मानो होनना बुङोबा आङो जेसांखिनि मानसिफोर नायो बेसांखिनि शेयार खालामो अब्लाना आङो बांसिन मटिभेसन मोनो दायो नोंथांमोननि सायावसो सोनारो बेफोर शेयार खालामनाय माने आंथ' नोंथांमोनखौ माने शेयार खालामथार होननानै अख्रा खालामनानैबो जेबो माबा लाब गैया बेखायनो आङो बुंबाय आरोना नोंथांमोना हायोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरनो आंनि भिडिअखौ अन्नानै वाट्सएपफोराव शेयार खालामना हो एसे वाट्सएपफोराव शेयार खालामना हो फेसबुकफोराव हायोबा फेसबुकफोराव लागायजोबना हो ओमफ्राय दायो आंनो माने मा होननो जाहैयो आरोना ओमफ्राय इउटुबावबो एसे प्रब्लेम जाबाय थाखादों आंना माने मा होनो मनिटाइजआबो दाबो अन जाजोबाखै नालाय मनिटाइजआ अन जादोंमोन एप्लाइ खालामनाय एक्सेप्ट जायाखै दाबो ओमफ्राय दा रिएप्लाइ अपसन हायदों रिएप्लाइखौ आङो एप्लाइ खालामफिनखायाखै आरोना मानो होनना बुङोबा एसे उनाव एप्लाइ खालामफिनगोन इउटुबनि फैसाखौ आङो दानो नांथ'आ होननानै माबादों आरोना दाथ'दों ओमफ्राय भिडिअ क्वालिटिफोराबो आंना बारा मोजां फैया मानो आंना मबाइला बिराद बोराय जाबाय मबाइल गोदान लानो हायाखै र' मबाइल गोदान लाबाय बायोबा आंनि भिडिअ क्वालिटिफोराबो मोजां जासिगोन माने आंनिया पुरना भिभ'दोंसो आं बानायबाय थायो मबाइल गोदानबो बायनो हायाखै सोरबाफोर अननोबालाय देनांफोर मबाइल गोदान नोंसोर अनबाय थायोबालाय मबाइल गोदान मोजां लानो हागोन ना ग'प्र'फोर बायनो हाबाय बायोबा एसे मोजां जागौमोन भिडिअ क्वालिटिफोरा मोजां हायनायनि ग'प्र'जों शुट खालामबा मोजां जायो नालाय आं माने आगोलो लोगोनि ग'प्र'जोंसो बानायोमोन दा लोगोआ आंना बे गैला बेलेगाव थांबाय बेयो बिनि थाखाय आं आंनि मबाइलजोंनो जानला मानला भिडिअ बानायबाय थायो बे भिडिअफोरा माने क्वालिटिफोरा मोजां हाया आरोना आंनि भिडिअआ बेनिखायनो नायनोबो इन्ट्रेस्ट मोना जानो हागौ दायो ओमफ्राय थेवबो नाजानोसै जा टाइम मोनो बेखिनियाव हरफोराव जानला मानला भिडिअ बानायगोन बे जानला मानला माने इन्टारेस्टिं भिडिअ बानायनो नाजाबाय थादों नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय जुदि आंनि भिडिअखौ बेफोरखौ मोजां मोनदोंब्ला बेबायदि भिडिअखौनो लाबोबाय थागोन बेबायदि कन्टेन्टखौनो लाबोबाय थागोन आं माने न'आव थानाबाबो बेफोरबायदि कन्टेन्ट बखिनाय कन्टेन्टफोरखौनो लाबोनानै होबाय थानोसै माथो खालामबावनो बे साननैसो टाइमबो गैथ'आ नालाय ब्लगिं भिडिअ बानायनो थेंक इउ गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन कमेन्ट खालामबानो जाबाय आं माबायदि भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय